खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 आगस्ट रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेरावबो थांनो गोसो जानाय नङा, दिदोमै थानो गोसो जागोन। बृष राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय थांखिया जाफुंगोन। गोजोन खुसिनि सान। मिथुन राशि। लामा हान्थिनायाव खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानांगोन। कर्कट राशि। हरखाबै देहायाव बेराम आजार सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। कन्या राशि। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन, समाजाव गाज्रि मुं गोसारगोन। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय सोमजिगोन, नखराव गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि। हरखाबनो देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। धनु राशि। समाजनि बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। मकर राशि। नोंथांनि खामानियाव नखरनि सुबुङानो हेंथा होगोन, खामानिया जाफुंनाय नङा। कुम्भ राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, आरामै थानो गोसो जागोन। मीन राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गावनि आंगोजों अपमान खालामजागोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।